गावनि मोनसे गोदान भिडिअ बरायहरनाय जाबाय। स' आङो दा थांनो नागिरदों आरो ना, माने मोनाबाय नै लाइटसो दङ, माने लाइट फोजोंबाय आरो ना, एकदमबारे खोमसि जाजोब्बाय। आङो बे काजलगावआवहाय प्रेक्टिकेल आदा फैनो नागिरदों नालाय बेवहाय थांनो नागिरदों आरो ना, आदा प्रेक्टिकेल बेखौ नायनायनि माने मोनाबाय आरो ना, हारसिंसो थांगोन रावबो गैया, ओंखायनो भिडिअ खालामनांगौ एसे कठिन आरो ना, बेयाव सोनायखौ देखायसै आङो। होमबा नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। गोसोम गंसे थानांगौ, जानजियाव पिस्तल गंसे थानांगौ। जै बेखौ मोनबाय आं साक्सेसफुल मानसि सानगोन आरोखि। बेखौ जुदि मोना खुनु जिनिसखौ आं गिया, बेसिम थांथारनांगौ आरोखि। दा बेखौ बिदि खनबाय थानानैथ' बे पिस्तल स्करपिय'खौ मोनाना, लाल सायावनो जोबो। थालिया माने आमेरिकानिफ्राय जों लागोआव आलासि जाफैदों आरोखि। आलासि जाफैदों माने बेरायनो फैदोंमोन नालाय, जों लागोआव माने बे ब्रिटिश बिगुर गोजाफ्रा, इंलिस रायलायग्रा बे आमेरिकानि मानसिफ्रा जों लागोआव थांबाय, जों लागोआवबो बेरायबाय आरोखि। जोंनाथ' थासुमलि जायो, नोंसिना जायोना जाया? थासुमलि जायोना जाया? जायो, जोंनाबो जायो, लाल साहा संख्रि साहाजों। जों लागोआव थाबाय, हर थाबाय, बिदिनो फुङावहाय सिखारबाय, ओमफ्राय थासुमलिजों संख्रि साहाजों बे ब्रिटिश बिगुर गोजाफोरनो ब्रेकफास्ट हिसाबै फुंनि जानाय होबाय आरोखि। थासुमलिखौ बिसोरो नुबायना, बिसोरथ' नुफेरा, आमेरिकायाव गैयानो थासुमलिया। बे बर'नि जानायफ्रा आमेरिकायाव थायो। थालिया आमेरिकायाव नारजि ओंख्रि जानो थांबा जागोन नामा बियो? जोंनियावसो मोनजायो थालिया। आसरित मोनबाय बिसोरो। Wow, what kind of food this? Wow, like candle जाहैबाय आरोखि। आयु माबायदि जाग्रा बुस्थु बेलाय, ममबाथिसो जाहैबाय आरोखि। बे थासुमलिनाथ' ममबाथि बायदि दुरुं थालायोना, नंगौ ना नङा? मोनफ्रुब्ला बोरैबा दुरुङाव दांबा सयट गबोलाया दालाय। दा बेखौनो ममबाथिखौबो जायो जाहरबाय आरोखि। गावसोर रायलायबाय, अ दिस इज केन्डेल, दाजा ममबाथिखौनो जायो बिसोरो जाहैबाय। ममबाथि नङा बेयो बुरबक, थासुमलिसो। थालिया औ, आरो मोनालायबाय, मोनायावबो मा होनखो, जोंनाथ' बिदिनो ना खोमसि खोमलाव, लाइटबो गैया बारा, मोनायावबो जाबाय आरोखि। Wow, at night mosquito also comes by taking torchlight जाहैबाय आरोखि। आयौ माथो बिटिसियावलाय माथो मोनायावबो थाम्फैफ्रा टर्चलाइट लानानै फैयो जाहैबाय आरोखि। थाम्फै नङा बियो, सांग्रेमासो। गावसिनाथ' रड लाइटजों माबाजों बिदिनो सांग्रेमाखौ बारा नुवानो, लाइटजों लाइट। थाम्फैफ्राबो टर्चलाइट लानानै फैयो जाहैबाय आरोखि। थाम्फै नङा बियो, सांग्रेमासो। नङा होमबा थालिया? दा बिदि जायो, गोरोन्थि बुजिलायो, नङा होमबा? गोरोन्थि बुजिलायनो नाङा, मोजाङै सुद्रायलायलायनो लानांगौ, नङा होमबा? बेयावनोथ' बे फिसाइजों सोर माबा बाजारनिफ्राय सासे हिनजाव गाखोबोनायाव खम जादों जों लागोआव। आइयै बेजों माला गोसो थोलायब्रबखो नोङो, फाग्ला होननानै जागासिनो जाबाय फिसाइखौनो दख'ना बोखोनानै। गोगोम जारलाखा, माने बेस्रा हिनजावा बाजारनिफ्राय आधा गाखोलांफानोसै नोंजों होननानै गाखोबोखादों, जोगासिनो जाबाय फिसाइखौहाय। बेजों माला गोसोनिफ्राय गोसो थोलायखो नोंलाय होननानै। बिदि सन्देह लाद्राबायनो नाङा आरोखि, माने सन्देहआ मानसि बुथारो होननाय मोनसे बाथ्रा दं। औ खननोसै। सासे राजाना फिसाजो मोजां दंमोन आरोखि, सिल जोंलायलायनाय एखेबारे समायना, जायखौ जों बर' समायना होनो, बिउटिफुल थारमाने। दानाथ' बिजामादै नांगौ, गाव राजा, बिजामादैया राजखुंगुर, राजा जाहैनांगौ। उनाव मा खालामगोन मा मागोन सायख'बाय आरोखि। दाना सान्थ्रिफोरखौहाय अर्डार होबाय आरो, औ माने सान्थ्रिफोरखौ बुंबाय आरोखि, अर्डार होदो बे एरियायाव जेसेबांनाखि मदा एखेबारे हेल्दी, एखेबारे बिखा गुवार, एखेबारे आदै मद' हेन्डसाम सेंग्राफोर दङ, बेखौ जोंनि न'आव लांनानै लाबोजोब होननानै राजाया सान्थ्रिफोरखौ अर्डार होबाय आरोखि। औ अर्डार होबाय नालाय लेंबोजोब्बाय, राजानि फिसाजोजों हाबा जानो मोनगोन हौवाफ्रा गासिबो फैजोब्बाय। हा नोंब्लाबोथ' थांगोन, आंब्लाबोथ' थांगोन, लिस्टआव ओंखारोब्ला मोनथारगोन नालाय राजानि फिसाजोखौ।
राजानि फिसाजोखौ मोनबाय माने राजकुमार राजा जानो मोनबाय दाना गासिबो थांबाय आरोखि लबजोंनो थांजोब्बाय एखेबारे मेब्र' सेब्र' गासिबो एखेबारे साइज गोनां साइज गैयै लबजोंनो थांजोब्बाय खि आंखौ फसायफ्लाङो राजाया बेबा मा जिनिसखौ नायनानै फिसाजोखौ हरो बिदि जाहैबाय आरोखि औ ओमफ्राय थांबाय गासिबो थांबाय हिनजाव राजानाव सेंग्राफ्रा दानाथ' सोरखौ लानो सोरखौ दानो बेबो मोजां बेबो साफा बेबो बदि गोनां बेबो आदै गोनां गासिबो हौवाफ्रा दाद थांबाय दाना मा खालामगोन मा मागोन राजाया सानथ्रिफोरखौ ओरैबायदि अर्डार होबाय राजाफोरनावथ' माहाजोनफोरनावथ' फुख्रि थायोना थाया फुख्रि थायो दाना जानुवारि मास आरोखि गोजां बोथोर सिल एखेबारे नोङो थानो हाखाया आरोखि बिदि दैयाव दाना ओरैबायदि अर्डार होबाय राजाया जायनो बे फुख्रियाव हरसे गोजोबनानै थानो हागोन बेनो आंनि फिसाजोखौ मोनगोन जाहैबाय थालिया दाना 1 2 3 होननानै लबजोंनो गासिबो सेंग्राफ्रा बाज्रुमजोब्बाय आरोखि दाना बिसोरजों सासे लेंग्रायाबो फैफादों आरोखि लेंग्रायाबो गोसो दं बिथांहाबो एखेबारे 1 2 3 होनाय लोगो लोगो लेंग्रायाबो एखेबारे ज्राव दाना आयौ सोरबा 10 मिनिट थाबाय जाला मोजां स्रोंजोब्बाय सोरबा 1 घन्टाजों सोरबा आधा घन्टाजों थाबाय बे फिसाजोखौ लासै दायो थैगोनसो दानो थैगोन टाइफड जागोन एखेबारे लेथ्रा आयौ एथ' गुसुआनो दैयाबो लेथ्रा ना थाग्रा गासिबो गिनानै गोजांनानै गाखोजोबनानै गावबा गाव न'आव थांबाय खिन्थु बे लेंग्राया हरसे थाबाय फालिया लेंग्रा मोनबाय लेंग्रा मोनबाय जायनो हरसे थानो हायो जायनो फुख्रियाव हरसे गोजोबनानै थानो हायो बेनो मोनो नालाय लेंग्रा मोनबाय राजा जाबाय राजा फालिया दा बे माने खस्थ' गैयाबा जेबो